बे समाव मोनसे गोनांथार खौरां मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजाया मिरु बिसायख'थि आय'गजों गोनांथारै सावरायलायदों। नंगौ बिटिआरनि सिङाव गोदान बियाब सोरजिनाय आरो थाखानाय क'क्राझार लकसभा बियाबखौ रिजार्भआवनो लाखिफिननांगौनि गोनांथारै सावरायलायदों एबसुआ। आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय एबसुनि मोनसे थान्दै हानजाया गासै मोनथाम दाबिखौ लानानै बिथांखि गथायदों। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों मिरु बिसायख'थि आय'गनि आसामाव लकसभा आरो विधानसभा बियाबाव दाफामनाय हाबाफारिखौ एबसुआ बरायदों। नाथाय डिलिमिटेसन खालामनो थांनायाव बर'फोरा जेबो खहा जानो मोननाय नङा। बेयो एबसुनि रोखा बाथ्रा। मिरु आय'गनिसिम एबसुआ दाबि खालामदों बिटिआरनि सिङाव थानाय मोनब्रै जिल्लायाव मोन 14 गोदान बियाब दाफुंनो आय'गनिसिम दाबि दैखांदों। बेनि गेजेरावनो मोन 8 बियाबखौ एसटिफोरनि थाखाय रिजार्भ खालामनांगौ होननानै मिरु बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांबावदों। बेनि अनगायैबो बिटिसिआव थानाय मोन 40 बियाबनि गेजेराव मोन 30 बियाबखौ रिजार्भ खालामनांगौ होननानै गोनांथारै एबसुआ दाबि दैखांनाय बाथ्राखौ आफादगिरि दिपेन बर'आ मिथिहोदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया भारतनि जि बिसायख'थि आय'ग इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ जोङो लोगो हमो आरो आसामाव पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लिनि थाखाय समस्ति दाफामनाय डिलिमिटेसननि हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो बिनि थाखायनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि मानगोनां चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथाङा फैदों आरो बिथांनि गासै टीमा फैदों आरो जोङो जेला इलेक्शन कमिशनखौ लोगो हमदों मानगोनां CEC चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथाङा जोंनि मेम'रेन्डामखौ आजावदों आरो बिथाङा जोबोद गोसो होनानै खोनासंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनथाम दाबिखौ स्पष्टयै जोङो मेनसन खालामनानै होदों। गिबि बाथ्राया जाहैबाय जोङो इलेक्शन कमिशनखौ डिलिमिटेसन जि प्रसेस बे प्रसेस खालामनायनि थाखाय जों बिथांमोनखौ बरायो। नाथाय डिलिमिटेसन खालामनो थांनायाव समस्ति दाफामनो थांनायाव जाहाथे ट्राइबेलनि इन्टारेस्टआ बर'नि इन्टारेस्टआ खुनु कारनाव जाहाथे खर्ब जाया बे बाथ्राखौनो जों बुंदों। बेखायनो 1 नम्बर बाथ्रायाव जोङो लिरदों जे क'क्राझार जि लकसभा समस्ति दङ बेखौ जेरै दङ स्टेटास को बेखौ रिजार्भ खालामनांगौ। जेरै डिफुआ हिल्सनि थाखाय पार्लियामेन्टआव रिजार्भ आरो क'क्राझारा दा प्लेन्सनि शेड्युल माने 6 शेड्युल एरिया हिसाबै दिनै रिजार्भ जानानै दङ। बे स्टेटास को जानांगौ खुनु कारनाव भायलेट जानो मोना। जों दाबि खालामदों जे आउट अफ 126 आसामनि जि विधानसभा बिनि 14टा समस्ति मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिटिआरनि बे 6 शेड्युल जि बड'लेण्ड एरियायाव मोनब्रै जिल्लायाव 14टा समस्ति जों दानायनि बाथ्रा जों प्रप'जेल होदों प्रस्ताब होदों आरो बिनि 8टा समस्तिखौ शेड्युल ट्राइबनि थाखाय माने एसेम्ब्लियाव विधानसभायाव रिजार्भ खालामनायनि थाखाय जोङो दिनै प्रस्ताब होदों आरो लोगोसेनो पार्लियामेन्टआव मोननै समस्ति क'क्राझार 4 शेड्युल ट्राइब एसटिनि थाखाय आरो उदालगुरि समस्ति मोननै दानो थाखाय जों दिनै प्रस्ताब होदों आरो जों माखासे जास्टिफिकेसन होदों जे बिटिसि दानायनि आन्दोआव बेयाव ट्राइबेलनि रिजार्भेसनखौ 75% 40टा समस्तियाव 30टा रिजार्भ आरो बाकिया आनरिजार्भ आरो अपेन बेयाव मेनसन दंखायो। बेबायदिनो जोङो गुबुन मोनसे बाथ्राखौ बुंदों जे 534 भारतनि पार्लियामेन्टनि समस्तिनि गेजेराव मात्र क'क्राझार समस्तिनिफ्रायल' जोङो बर'फ्रा ट्राइबेलफोरा भारत उदांस्रिनि उननिफ्राय मोनसे समाव गवालपारा दङमोन, मोनसे समाव गार' हिल दङमोन आरो क'क्राझार समस्ति जानायनि उनाव बर' मानसिया देरहानानै थांदों। दा बेखायनो भारतनि 543 सीटआव जुदि बर'फ्रा देरहानांगौबा क'क्राझार समस्तिनिफ्रायबो जों देरहानो हायो आरो बेखायनो जों स्पष्टयै बुंदों खुनु कारनाव क'क्राझार समस्तिखौ जाहाथे एसटि रिजार्भेसननिफ्राय बोखारा। थांनाय समाव जों नुदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय
उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।